जरानि खरा निउस चेनेला हस्ते हायनि काफुके बुकुताङो नामसोगो हायनाय आणि चेनेला सब्सक्राइब खालामबागै ना अक्टोबरता बरबादि प्लीज ना शेयर खायदि आबार फुलु गयना बुद्धि जुक्तिनि कक सादि डिबाइड खालामनो सादि नों आसक साजागलिया आसक जालिया बगन रबुसके नों बुनु गरदिता फ्रन लानि हनो और जागाव नों पलिटिक्स खायु तमा खायु हनै बराव न होयानि खायखांके रनजि उनि 47 ताक सोलिया बुजिखदा साले कथां कथां न दि फ्रेटा फुरुमा ख न फा साले कथां कथां न उदैबर अब्रु निफाले न रिथाय तावबाय अंके साले कथां कथां न तावबाय ख न तावबुछि न सिसेल दाइ फले ख मुफुक बुसलै उ आंता कक सामने रनजिनो पाता रदे रनजिनो बराव तंगो साराम चाटा नोंथां तो फरेमा गाहाम खामेखा नोंथां तो फरेमा वान समखा रनजित निपेन चक्रवर्ती सैला रनजित नोंथाङा मिखना दे हाफारता कसर न नायदे ऋतु कार्याकर टेस्ट होने मिस्टर रनजित निपेन चक्रवर्ती साजला रनजित चक्रवर्ती नों खरक सा दोफानि इंगै सुम सबराव निजेनि हानाव निबो साइने पर्यन्त बुथारनाय बराव तिनि एदिसिवो निजेनि मानथाय जाथाय ये क्लासिस खायजाक मनि ठीक मते खलायगि रजाक गैया ठीक मते खलायजा रजाक गैया लामा करे खलायगि एदिसिनि कोटी कोटी टाका जे फान जे पॉलिटिशियन बिसिंति खलायि नाजाक मारक न नुगै तिनि एदिसिवो बाग्रानो लाइ कानि खलायजानि बारजा रथन हनि ए खरांति साका टिपिएफ मथा गाहामको ओंखाके रनजित तिनि डिबाइड खलायजानि कक सिसागो समय साना समाधान खलायनानि नकगनो साया बिप्राखनो बाहायके डिबाइड खलायनाय आबोसो रनजितनि नाहारमोन आं रनजितनो साना मुसुगो नों आसक बाग्राना रना मुसुगलिया गेनि निसु सुसाबता नोंबो नों प्रकाश खलायदि गनो रके जानाय हनै गोबांमोन इंटेलेक्चुअल दङ सो-कॉल प्रोफेशनल इंटेलेक्चुअल दं बराव बे आसको सारायदि इरे पुबजा लदि साबनो रनाय तिनि टिपिएफ स जेनि जेनि मान थाइ नि बागि खरांति सामासे जुबा दाथांबाय दिनि सिनुक साइ दंखा नि फिगुङो जे समायो रमो बाय सप्राग रागनाय आब्रखो नों जागा ठिकाना खलायने रनजित नों गाहाम ठिकाना दि नों खरकसा बलं बराव दफानो सकलरनानि बागि निपेन चक्रवर्ती दशरथदेव मालिक सरकार खलायगि त्रिपुरा ट्राइबल फोर्स नि नसनाय रगना टाइगर माइगनो वाथारना बागि तिनि नों डिबाइड एकक सागि दंखा सुनि सनिकक साना रिडिं गया नि तिनि औकात देत गवर्नर नि थाने नो प्रपोजल लोनानि हा इन औकात देत औकात टकरै गांके बय प्रपोजल लोमानो निने मान थानि बांगै खरांति सामना न केबेना तानायदि जदि केबेना लाइ गांके न उ खामा याकाय माथांनाय खुलाम न वार्निं रय दं रनजित जे समय न अमरपुर आन्दारो उदयपुर आन्दारो करबक आन्दारो न फाइखांके स्टेट साकानि जनो कासो सय कतला थिखायमे आंके हा ता तंथौदि जे मानिंखा जे लाइखा जे खलायमे खलायखा ताग नसिंखानो बरक खानानि चाइटकि डिबाइड